बर' फिसाफ्रा अराय सम खास्रि बिस्रि दाउ अमाफोर बायदि गावथार जाथों जों बेखौ रावबो लुबैया। दिनै बे कारिगाव ओनसोल एबा सालाकाटि समष्टिनि जे खाथियाव थानाय देबरगाव समष्टि बिनि साहा ओनसोलफ्राव हाग्राबारिफ्राव बेबायदि गोबां जाथाय जालांबाय। गोबां जोंनि सेंग्राफ्रा गावथार जाबाय। जोङो नांगौ समाव बे गोरोबथाखौ खालामामोनब्ला हाग्रायाव थानाय सेंग्राफ्रा फैयामोनब्ला दिनैसिम आरोबाव माखासे सेंग्राफ्रा गावथार जाबावसिगौमोन आरो बिसोरबो सोरनिबा बिमानिनो असे फिसामोन। दा बेनिखायनो दिनै सोरबाया उल्टां फाल्टां बुंदों बे गोरोबथाया जानाङामोन, बे गोरोबथाजों जों जेबो मोनाखै बायदिसिना बखिदों। नाथाय बे गोरोबथाजों जोंनि बर' न'खराव अराय समनि थाखाय जों गोजोन आरो शान्तिखौ गायसननो हानाय मोनसे थासारिखौ दानो हाबाय। बे गोरोबथानि गेजेरजों जोंनि सेंग्रा जोहोलावफोरखौ जायफ्रा थांनानैनो दङमोन हाग्रायाव हारिनि बाथ्रा साननानै बिसोरखौ जों मोजाङैनो मोजां न'आव मोनफिननो हाबाय। बे गोरोबथानि गेजेरजोंनो जेल जानांनाय आसामनि गुबुन गुबुन जेलाव थानाय जोंनि जोहोलाव जोहोलावजोफ्रा दिनै लासै लासैनो जेलनिफ्राय ओंखारलांसिगोन। बिथांमोननि केसफोरा लासै लासैनो बोखार जासिगोन आरो बेजों लोगोसे जायफ्रा 20 बोसोर 25 बोसोर नांबोबाय बिथांमोना मोजां मोनसे अनसुंथाइ मोननानै दिनै न'खर संसार जानो हासिगोन। जायफोर मुंख्लंफोर गोदो गोदायनिफ्रायनो BSCनि समनिफ्राय दासिम गोबां मुंख्लं दङ जोंहा, बे मुंख्लं न'खरफोरखौ मोननै सरकार थांबाय BSC आरो BTC दाबो नांगौ बायदि अनसुंथाइफोरखौ होनो हायाखै। आरो नैबे गोरोबथानि गेजेरजों BSCनि मुंख्लं, BTCनि मुंख्लं आरो दानि BTRनि मुंख्लं बे गासैबो मुंख्लंफोरनो माबा मोनसे अनसुंथाइ होनो हानायनि मोनसे राहा लामाखौ जोङो बेवहाय मोननो हाबाय। बे जोंनि थाखाय मोनसे मोजां बाथ्रा। बे गासैबो गोरोबथायाव माखासे सेंग्राफ्रा दिनै गोदाव सोराव जानांबाय। लेखा फरायनो गारनानै न'खरनि खामानिफोरखौ मावनो गारनानै हारिनि जांख्रिथायाव बारसोमदोंमोन आरो बिथांमोना बै समनि BSCनि माखासे भलेन्टियार फर्स दङ दायो। बिथांमोना बोराय बैसो जाबाय, सोरबा सोरबा बिथांमोननि गथ' गथायफ्रा देरजोब्बाय, साख्रि बाख्रि गैया, न'खरनि अबस्थाया जोबोद गाज्रि। जोंहा BTC मोननायनि उनाव बिथांमोनखौ नायाखिसै। दिनै बे गोरोबथाजों जों सानदों बिथांमोनखौ जों माबा मोनसे नायनो हासिगोन। BTC सुक्ति जानायनि सिगाङाव BLTआव गोबां सेंग्राफोर ओंखारदोंमोन। दिनै नोंथांमोना नुनो मोनदों सासे सानै BLTआ 1000 कोटि 100 कोटिनि मालिक, नाथाय सासे सानै BLTफोर दङ जायफोरा हाजिरा मुजिरा मावनानै जानो गोनां जादों। एखेलगे सिलाइ दैदोंमोन, एखेलगे होसोजादोंमोन पुलिस एलमारजों, एखेलगे जेल जादोंमोन। दा जों सानदों नैबे गोरोबथानि उनाव जायफोर BLTफोरखौ बिथांमोना नायसनाखिसै, BLTनिनो सरकार जानानै BLTखौ नायसनाखिसै, बिथांमोननोबो जोङो माबा मोनसे अनसुंथाइ होनानै थांना थानायनि राहा लामाखौ होनो थाखाय जों सानदों। आरो बेखौनो बुजिनानै दिनै बाक्सा जिल्लानि उदालगुरि जिल्लानि गोबां ex-BLTनि सेंग्राफ्रा जोंनि दोलोआव हाबफैदों। बेजों लोगोसे नैबे BTR गोरोबथायाव NDPSनि मुङाव, NDPRनि मुङाव, NDPPनि मुङाव बे मोनथाम मोनब्रै हान्जायाव गोबां सेंग्राफोर हाबनानै दङमोन। उनाव हाबनाय, सिगां हाबनाय बे माखासे सेंग्राफोरनि जि रिहेबिलिटेसन बिनि थाखायबो जोङो नैबे गोरोबथानि गेजेरजोंनो खामानि मावनांगोन। दा मानगोनां रायजोफोर, नैबे गोरोबथाया बर'नि बेसेबांबा रोजा रोजा मुंख्लंफोर आइ आफा रायजो राजानि थै आरो गोलोमदै बेसेबांबा खस्थ' सहायनायजों मोननाय मोनसे गोरोबथा। दा नंखायनो बे गोरोबथाया नोंथांमोननिनो क्रेडिट, नोंथांमोननिनो फिथाइ, नोंथांमोननिनो गोब्राब नाजानायजों मोननाय मोनसे एचिभमेन्ट। दा बिनि थाखायनो नोंथांमोनखौ आङो गोसो गोरबोजों कंग्रेचुलेसन होयो आरो साबायखर बावो नैबे समाव। दा मानगोनां रायजोफोर, हारिया हारि महरैनो थांना थानो होननानै गोलाव सम सोमावसारबोबाय। बे सोमावसारनाय समाव जों नायाखै जोंनि हारियाव मा खहा जादों, मा थालांदों, मा जामदों, मा जिदों, जोङो बेफोरखौ नायबोआखै। दा बेजोंनो फारसेथिं जोंनि हारिया माबा मोनसे मोनदोंबा फारसेथिं जोंनि हारिया माबा मोनसे खहाबो जाबोदों। नाथाय बे खहा जानाय आरो मोननाय बे मोननैखौ हिसाब खालामनानै दिनै जोङो नुबाय जे बे मोनथाम गोरोबथाखौ मोननो हानानै जोंनि हारिया सिनस्रिया बेसेबांबा गोरा जाबाय मुलुगाव थांना थानायनि थाखाय। मोनसे समाव मालायजों नासयजानाय, सोबख'जानाय, थगायजानाय, गादबजानाय, जोंनि फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामा, जोंनि कलेजफ्राव माने फोरोंगिरि होआ, जोंनि लामा सामा दालां जाम्फैफोरखौ बानायनानै होआ, जोंनि मानसिफोरनो साख्रि बाख्रि होआ,
बे गासैखौबो सुफुंनो थाखाय सोमावसारदोंमोन। नाथाय बे सोमावसारनानै जोङो जेखौ मोनबाय, थांनाय 2003 मायथाइयाव जि बिटिसि गोरोबथा जाबाय, बे बिटिसि गोरोबथा जानायनि उनाव जोंनि मानसिफ्रा बयबो हास्थायदोंमोन कि जोङो एसे एनैब्लाबो जोंनियाव मोनसे सोलायनाया फैगोन, जोंनियाव जौगानाया फैगोन। मालायनि खुंथायनि सिङाव थानानै हारिया देबोर नांनाय बायदि जादोंमोन। जोंनि गासैबो बिथिङाव जोंहा जौगायाखैमोन। जोङो एबार माबा नङा माबा मोनसिगोन। नाथाय नायैनो 17 बोसोर थांबाय। बै 2003 सनाव 2003 मायथाइयाव सोरबा फिसा हौवा जोनोम मोनदोंमोनब्ला, सोरनिबा फिसा हिनजाव जोनोम मोनदोंमोनब्ला दिनै मेट्रिक पास जानानै बियो जोंनि मिटिंआवसो फैदों खोमा। नाथाय जोंनि गामियाव अन्थाइ थरसेबो गोलैयाखिसै, जोंनि गामिनि न' गंसे लुजायाखिसै, जोंनि गामिनि गोरिब गुन्द्राया जेबो मोनाखिसै। नैबेबायदि थासारियाव जोङो फैनो गोनां जादों। दा ओंखायनो रायजोफोर, नैबे गोरोबथायाव बर' हारिनि जि गुबै थांखि, बेवहाय सहैनो थाखाय आरो बारा गोजान गैयै मोनसे मोजां गोरोबथा जोङो मोननो हादों। बे गोरोबथानि गेजेरजों केन्द्र सरकारनिफ्राय डाइरेक्ट राङारि अनसुंथाइ मोननायनि लामाया रोखा जाबाय। नैबे गोरोबथानि गेजेरजों बे गोरोबथायावनो DCSP-खौ जोंनि खाथियाव मोननो हाबाय। जोङो थांनाय गोरोबथायाव DC-खौ जों बाहायनो मोनामोन, दायो जोङो डिपुटि कमिशनारखौ बाहायनो मोननाय गोहोआ जोंनियाव फैबाय। बे गोरोबथानि गेजेरजोंनो जोंनि जिखिनि हारिमु राव थुनलाइ जौगानाय, बे गासैबो खामानिखौ मावफुंनानै लानो हानायनि सुबिदाया जोंनियाव फैबाय। दिनै बर'फोरनि राव थुनलाइ जौगानो थाखाय जोङो खेराइसालि, बाथौसालि बायदिसिना मोननो हाबाय। आरो माखासे माइनरिटि डेभेलपमेन्ट, बर' हारिनिनो माखासे जायफोर गुबुन गुबुन धोरोमफ्राव दङ, बिथांमोना बे माइनरिटि डेभेलपमेन्टनि रांजों गावसोरनि बायदिसिना थानसालि, गिर्जा लुनो हानायनि लामाफोरखौ मोननो हागोन। दा बे गासैबो सुबिदाखौ बे गोरोबथायाव जोङो मोननो हादों। बेजों लोगोसे बर'नि जि जेंना, सोलोंथाइनि जेंना, बर' मिडियाम फरायसालिफ्रा उनावसो लुनायलाय नांगौ बायदि समाव जोङो प्रभिन्सियेलाइज खालामनो हायाखैमोन। जोंनि फोरोंगिरिफ्रा सेलारि बेथन मोना, जोंनि फरायसालियाव लेखा मोना, जोंनि फरायसालिफ्राव बास्तारनांगौ होनबाबो पस्ट क्रिएट खालामा। दा बेनि थाखायनो 1987 मायथाइनिफ्रायनो डाइरेक्टरेट मोनसे बिदोंमोन बर' बिजोंनि थाखाय, बर' मिडियामनि थाखाय। बेखौ बियै मोनाखैमोन। नाथाय नैबे गोरोबथानि गेजेरजों जोङो बेखौ मोननो हाबाय आरो बावैसो बे डाइरेक्टरेटआ दाजालांबाय। दिनै बर' बिजोंनि डाइरेक्टरा नैबे बोसोरनिफ्रायनो नांगौ बायदि पस्ट क्रिएट खालामनायनि प्रपोजेल होनो हागोन, स्कुल कलेज गायसननायनि प्रपोजेल होनो हागोन, जोंनि सिलेबास, जोंनि केरिकुलामफोरखौ थिक खालामनायनि जोंनि बे डाइरेक्टरा खामानि मावनो हासिगोन। दिनै बर'नि जारिमिनखौ फरायनो मोना जोङो, जोंनि जि केरिकुलाम, जोंनि सिलेबासफोरखौ मालायफ्रा बानायो, जायनि थाखाय जोङो गोसो जाब्लाबो जोंनि हारिनि, जोंनि हारिमुनि, जोंनि जारिमिनारि बाथ्राफोरखौ सोनो हाया। नाथाय बे कारिकुलामखौनो जों बानायनो मोननाय लोगो लोगोनो, जोंनि डाइरेक्टरेटखौ जोङो मोननाय लोगो लोगोनो दिनै जोंनि सिलेबासखौ जों बानायना लानो हासिगोन। जोंहा गोबां खाबु फैबाय। बेजों लोगोसे सा सानजा भारतआव गंसेबो रायजोआव गंनै गंथाम इउनिभार्सिटि गैया। नाथाय नैबे गोरोबथानि गेजेरजों जोङो बिटिआर काउन्सिलाव मोनसे काउन्सिलसो, बेवहाय जोङो गंथाम इउनिभार्सिटि मोननो हाबाय, गंनै मेडिकेल कलेज मोननो हाबावबाय, जोङो गंसे इन्जिनियारिं कलेज NIT मोननो हाबाय, नेशनेल स्टेडियाम मोननो हासिगोन। क'क्राझार जिल्लानि बबेबा मोनसे जायगायाव रेल डाब्बा बानायनाय रेल कच फेक्ट्रि जों मोननो हासिगोन। आरो बेफोरजों जोङो बेसेबांबा जौगानो हागोन। दा मानगोनां रायजोफोर, गोरोबथाया जालांबाय थायो, हारिया जौगाया, दिनै गामिनि गोरिब गुन्द्राफ्रा जौगाया, बेखौ लानानै जोंनि हारिया दिनै गोबां समाव सानो जे बेजों जोंहा मा जागोन। जोंनि आइ आफाफ्रा बुंनो रोङा, माबा मोनसे बुंगोन लिडारफ्रा गाज्रि मोनगोन, ओंखाम मोनजायाखैना दै गांदों, ओंखाम मोनजायाखैना माबा मोनसे उखैदों, जेबो बुङा। मानोना जोंनि हारिनि आखलानो बिदि जोबोद नोरोम हारि। दा बेनिखायनो जोंनि लिडारफ्राबो थगायदों। लामा न' सेरावनो जोंहा BTC-नि सिटनि न' दङ देबारगावआव। गावनि जायगायाव गावनि न'खरनि सोरनिबा साख्रि बाख्रि होजोबना लाबाय, हा धन सम्पति गावहा मावजोबना लाबाय। नाथाय साहा ओनसोलाव बबेयाव मा जादों मा जायाखै नायाखिसै, खोला ओनसोलाव मा जादों नायाखिसै। दिनै गोबां बर'फ्रा रिक्सा थेला बन फानना जानाग्रा, जौ फानना जाग्रा जाजोब्बाय। बिसोरनि थाखाय जेबो इसेबो बिथाङा सानाखिसै, जायनि थाखाय दिनै जों राजखान्थियाव फैनो गोनां जादों। जों राजखान्थियाव फैगोन होनना मालाबाबो सानाखैमोन रायजोफोर। दिनै जे राजखान्थियाव फैनो गोनां जाबाय, बिथांमोना जुदि रायजो राजाफोरखौ नांगौ बायदि अननाय मोनब्ला,
रायजो राजाखौ जोथोन लानाय मोनब्ला जोङो दिनै राजखान्थियाव फैनांगौनि गोनांथियानो गैयामोन। बे थांनाय जुगे जुगे बै गोलाव समाव जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ नांगौ बायदियै जोथोन लायैखायनो दिनै जों थिग खालामदों थांनाय 70 बोसोराव खोला ओनसोलनिफ्राय जौगानायनि खामानि मावबोबाय, एबार जोङो सा ओनसोलनिफ्राय जौगानायनि खामानिखौ मावगोन। मानोना बे ओनसोला गोबां नेग्लेक्टेड जानानै दङ। बे ओनसोलनि हा हुनि मोनथायखौ होनाय, बे ओनसोलनि लामा सामा, बे ओनसोलनि स्कुल, दै मोनलोंनाय जेसेबां जेंना दङ बे ओनसोलाव साहानिफ्रायसो जों खामानिफोरखौ मावबोगोन। दा बेखौ जोंनि पलिसि हिसाबै जोङो थिग खालामदों। बिनि अनगायै भारत सरकारा बुंदोंमोन जायफोरा पाक्का न' गैया बिसोरनो गंसे गंसे पाक्का न' लुनानै होनांगोन। जायफ्रा दिनै जब माने साख्रि बाख्रि गैया बिसोरनो जब कार्ड होनांगौ। साफ्रोमबो मानसिनो जब कार्ड होनांगौ। जब कार्डल' नङा, जब कार्ड होनायनि उनाव 100 दिननि खामानि होनांगौ। नाथाय बे 100 दिननि खामानिया बहा? जब कार्डखौ होबाय, गावसोरनो लांफिनबाय। जब कार्डनि मुङाव 500,000 थाखा होयो, गावसोरा 8,000 10,000 बरननानै जायो। दा नंखायनो रायजोफोर जोङो दिनै बिजिरनानै नुबाय अबस्थाया जोबोद गाज्रि आरो बिथांमोनखौ निमाहा होनो हानायनि अबस्थायावबो गैया। नंखायनो जों हिसाब खालामजोबनानै बरनजोब्बाय कि जोंनि सरकार फैनाय लोगो लोगो जायफोर दिनै PMYनि न' होगोन होननानै फैसा जादों, न'खौ मोजाङै लुफुङाखै, जायफोरानोखि जब कार्डनि फैसा जादों, बे मानसिफोरखौ साफा साफा नागिर केस होनानै जेलाव सोजोबनायनि बेबस्था खालामनो जों थिग खालामदों। आरो बेजों लोगोसे जोंनिफ्राय जों सेन्सास खालामदों। दायो जोङो सार्भे खालामगासिनो दङ बेसेबां मानसिया न' गैमारा जों बेखौ सार्भे खालामदों। बेसेबां मानसिया अटल अमृतनि कार्ड मोनाखै जों बेखौ सार्भे खालामदों। बेसेबां मानसिया रेशन कार्ड गैया जों बेखौ सार्भे खालामदों। आरो जों थिग खालामदों जे सरकार दानायनि बोसोरसेनि गेजेरजोंनो जेसेबां न' नांगौ लुना होनाय, रेशन कार्ड नांगौ होनाय, लेट्रिन जिखिनि गभर्नमेन्टनिफ्राय स्किम दङ बेखिनिखौ बोसोरसेयाव जेरैखि जाया इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जों मोनसे थांखि लादों। बेखायनो जों सार्भे खालामदों। आरो नोंथांमोनखौ बुंनो नागिरदों आङो एटलिस्ट अन्तत माने गोरिब गुन्द्रानि जिखिनि स्किम दङ बे स्किमाव जाहाथे रावबो थाइसेबो थाखा होआ। न'नि मुङाव नोंथांमोना थाखा होनाङा, जब कार्डनि मुङाव थाखा होनाङा, साख्रिनि मुङाव रावबो थाखा होनाङा। बेबायदि थाखा होनो हानायमोनब्ला बर' हारिया आलादा रायजोखौनो बिनाय नङामोन, ओरैनो बायै जागौमोन। दा नंखायनो दिनै जोंनि थाखाय जोंनि सोमावसारनाया बोर ना साव जाखो होननानै जोंनि मानसिफ्रा सोंनो हमदों। बेसेबां पुलिस मिलिटारिजों बुख्रेब जानानै सिलाइ बारुदजों गेलेनानै बेसेबांबा खास्रि बिस्रि थासारिजों फैनानै दिनैनि समाव गावनि मानसियानो गावनि मानसिनाव साख्रि बायना लानो गोनां जायोबा बिनिख्रुइ दुखुनांथाव आरो मा थानो। जोबोद दुखुनांथाव जादों रायजोफोर। दा नंखायनो नैबे समाव आं बेखौनो बुंनो सानदों जे बड'फाया जि सिमांबो नुदोंमोन मोनसे गेरेमसा हारि दानाय, बे सिमां बे हाबाफारिखौनो लानानै जों दावगागासिनो दङ। आरो फैबाय थानाय समाव मोनफ्रोमबो बर' गामिखौ साबना हामना खालामनाय, बिनि थानसालि लुनाय, गामिनि बायदिसिना क्लाब, आइजोफोरनि अफिस, हौवाफोरनि अफिस, बायदिसिना माने लाइब्रेरि लुनाय, मोनफ्रोमबो गामिखौ आदर्श गामि हिसाबै खालामनानै खेराइ सिफुं खाम सिफुं थानाय गासैबो रोखोमनि मोनसे आदर्श गामि जानो हानाय बे खामानिखौ मावफुंनो थाखाय जोङो आखायाव लादों। जोंजों लोगोसे गुबुन हारिफोरखौबो जौगाहोनांगोन। बिथांमोनाबो जोंजोंनो गोबाव सम थाबोबाय। एखम्बा फिसा बाथ्रायाव एना एनि जानानै जोङो नांलाय खमलाय खालामदों। मालाबा आदिबासिजों बर'जों नांलाय खमलाय जादों, नाथाय खहाया मोननैयाबो जादों। मालाबा माइनरिटि मुसलमानजों बर'जों नांलाय खमलाय जादों, खहाया मोननैयाबो जादों। दा दिनै जोङो मोनसे मोजां थासारियाव जोङो खामानि मावनानै बयबो जौगालांनांगोन। जायफोरा साख्रि बाख्रि गैयै लाइमोनफोर बिसोरो मावनानै जानो हानाय लामाखौ बरननांगोन। गभर्नमेन्ट साख्रि गैया नाथाय मावना जानो हानाय गोबां लामा दङ। जायफोर आबादारिफोर बिथांमोना खेबथाम गाहाम आबाद मावनो हानायनि लामाखौ बरननांगोन। आइजोफोरा जायफोर दङ नोंथांमोननि जिखिनि जोंहा आइजोफोर दङ, सेल्फ हेल्प ग्रुपफोर दङ, बिसोरखौ ट्रेनिं होनानै गुबुन खामानि फोरोंनानै रां खामायनो हानायनि बेबस्थाखौ खालामनांगोन। जोंनि आइजोफोरनि आखायाव दिनै रां गैयिनि थाखाय मुलि बायनानै जानो हाया, नांगौ बायदियै न'खरनि खरसाफोरखौ गोसो बायदि खालामनो हाया। जोंहा गोबां जेंना नुजायो। 20,000 सेल्फ हेल्प ग्रुप दङ BTC एरियायाव। भारत सरकारा गोबां फैसा हरदों, बे सेल्फ हेल्प ग्रुपखौ फैसाखौ होआलासिनो BPFनि लिडारफ्रा जाजोबदों। दा नंखायनो जोङो थिग खालामदों जे मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपआ
खमसे खम 75,000 भारत सरकारा होनाय फैसाखौ जों बिथांमोननो होनो हानाय बेबस्था खालामनांगोन। दाउ अमा फिसिनो हायो आइजोफ्रा, ना फिसिनो हायो, दानाय लुनायाव आखा फाखा, एम्फौ फिसिनो हायो, बैफोराव एफा एफाल' मदद खालामनांगो। जे बोरैहाय माने मार्केटखौ बाजारखौ खालामनानै होनांगो, बिथांमोननो ट्रेनिं होनांगो। जि दानायखौ बयबो रोंखागो, नाथाय बाजाराव मा जि नांगो बेखौ एसे फोरोंना होबानो जोंनि आइजोफ्रा हाजार हाजार थाखा खामायनो हायो। नैफोर बेबस्थाखौ बिथांमोना खालामनानै होआखिसै थांनाय समाव। सोरबा खाम्फा बरगयारिया गावनि उइभिं सेन्टार बानायनानै लाबाय, सोरबाया गावनि न'आव बानायनानै लाबाय, नाथाय जोंनि आइजोफोरनि थाखाय जेबो बानायनानै होआखिसै। दा नंखायनो दिनै रांखान्थियाव जोङो गोग्लैसोनानै दङ। दा नंखायनो जों सानदों सरकार फैनाय लोगो लोगो गिबियाव जायफोरा दिनै बन फाननानै जाग्रा, जौ फाननानै जाग्रा, ठेला रिक्सा लानानै जाग्रा, बै सुबुंफोरखौ गिबियाव अनग्रोनांगोन जोङो। मानोना सुबुंथिया अरायसम थांनानै थानांगोन। मानगोनां रायजोफोर बिथांमोना जौगाबोनांगोन। जोंनि हारिया गेरेमसा हारि जानांगौबा साफ्रोमबो बर' फिसाया बोथिसे ओंखाम मोजां मोनजानांगोन, बयबो मोजां ड्रेस गाननो मोननांगोन, बयबो लेखा फरायनो मोननांगोन, बयबो गावनि आथिङाव गसंनानै संसार जानो हानायनि खाबुखौ मोननांगोन। अब्लासो हारिया गेरेमसा हारि जानो हागोन। दा नैबे समाव आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखिसै। नोंथांमोना बयबो थांखि लाखाबाय, गुबुन हारिफ्राबो थांखि लाबाय। एबार UPPNनिनो गभर्नमेन्ट फैगोन आरो नङाबा जोंनि थै आरो गोलोमदै जिउ होनानै मोननाय BTRखौ BPFआ मालाबाबो बेखौ मोगथाङाव जाफुंनो होनाय नङा। BPFआ हाग्रामा महिलारि बिथाङा NDBनि खुनु मोनसे सलुसनबो लुबैयाखै। नोंथांमोना नायदोंबा नुगोन गोबां इलेक्सन फैयोब्ला NDBनि माबा मोनसे गोरोन्थि मावनायफोरखौ बिथांमोना रायखांनानै रायजो राजाफोरनि सिगाङाव, गुबुन हारिनि सिगाङाव बायदिसिना बाथ्रा बुंनानै बिथांमोना गासैखौ उल्टां फाल्टां खालामजोबो। बिथांमोना जोंनिनो बिदा फंबाय, हारिनि थाखायनो नांदों। दिनै जेंनाया सुस्रांबाय, न'आव फैबाय, ज' जोङो हारि दानायनि खामानि मावनो ओंखारबाय। बे मा गाज्रि जाखो? दा बेखौ हाग्रामा महिलारि चन्दन ब्रह्म बिथांमोना लुबैया। बिथांमोना गाव हारसिंनो राजा जानानै अरायसम जालांनो लुबैयो। बर' हारिनि सोरबाया आरोबाव जौगाबावथों बेखौ बिथांमोना मालाबाबो लुबैया। बर' हारिनि सोरबा सासे फिसाया, सोरबा सासे बर' जोहोलावा गिदिर मानसि जाथों बेखौ बिथांमोना मालाबाबो लुबैया। दा नंखायनो मानगोनां रायजोफोर, आङो रावखौबो बखिनो लुबैया, आं रावखौबो सोंखारिनो लुबैया। नाथाय हारि दानायनि बेलायाव जाय जोंनि सिगांथि गसंगोन बिथांमोनखौ खिन्थु जोङो नाख्लायनानैबाबो दावगालांगोन, जों बेखौ रोखा खालामगोन। आरो बिथांमोनखौ जोङो लामा नायबाय, गोबाव सम लामा नायबाय जे बिथांमोनानो मावथों होननानै, बिथांमोनानो जौगानायनि गासैखौबो थिग खालामथों होननानै। दिनैबो बिथांमोना जेबोखौनो मावाखिसै। नंखायनो दिनै जोङो फैनो गोनां जाबाय। आरो दिनै गाज्रि बुंदों, जोंनि सुक्ति खालामनाया जायाखै, ओरैया जायाखै। गावसोरा 19 बोसोर मोनबाय, 19 बोसोराव हारि दानायनि बाथ्राखौ मानो रोखा खालामाखिसै? दिनै बिथांमोना बे बाथ्राखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंनो हाया। दा नंखायनो आङो बेखिनि खोथाखौनो बुंबाय।